सायाव जे सास्टेनेबल पिस फैबाय बिथांमोननि साइकेल सेरा थाब जमाय थायो बेनिफ्राय दाब्लाया बिखौ दा हाबा साइकेलाव थिखांना लायो ओमफ्राय बिथांमोननि साइकेल सेरा थाब जमाय थायो लामा गेजेर गेजेर साइकेल सेरा जबाय थायोबा साइकेल सेन जबाय थायो उनावसो बुजिबाय मोजां हय दाब्ला बुजि जारिमिनाव सब अरिजिनेल बुंदो दे आं थगायाखै जों गासिबो आसलते बयबो गासिबो जिर' गोजामोन गासिबो जिर' गोजामोन नोंथांमोनाथ' रावबो मिथिया जोङो बेसेबां खस्थ' खालामदों हारिमुनि नामाव जा बिथां सोरां बर' दङ सोरां ब्रह्म बिथाङा जोंनि खुलागाननि एक्टर जायोमोन आखाथिना खनसे नोंथाङा ओरैबायदि जोंनि जेराव खुलागान गाहैयो ओरैबायदि मानसि जायो असम्भब माने ओरैबायदि मानसि माने खुलागानाबो मोजां जायाखैमोन नालाय बेनिफ्राय बिथाङाबो जायखौ हाबा लादों बिथाङाबो थगायाखै बिथाङाबो खुलागाननि एक्ट्रेसखौनो लादों जोबोद मोजां बियो जेरावहाय जानो हागौ 100 ताला 12 ताला 20 ताला जेरावहाय थादों बै थाग्राफोरनिफ्राय बिथांमोनाबो जोबोद संसारखौ जोबोद मिनि खुसि जानानै दङ बिथांनि थाखाय खनसे आखाइ खबनानै हो दाब्लायाबो जिबनाव खस्थ' मोननो हागौ बिथांमोनाबो रुजु मोजाङै जाबाय दं बिथांमोनाव खनसे आखाइ खबनानै हो जानो हागौ आर्टिस्ट खालामनाया गोरलै बाथ्रा नङा नाथाय नोंथांमोना मिथिना मिथिया आथिखालाव आर्टिस्टफोराबो जोबोद खामायनो हानाय जाबाय सासे एक्टरा आर्टिस्टनि नामाव मोनसे फिल्माव बेसेबां फैसा मोनो नोंथांमोना मिथिना मिथिया सासे एक्टरा मोनसे फिल्माव 2.5 लाख 2 लाख मोनो 2.5 लाख 2 लाख एक्ट्रेसफोरा बेसेबां मोनो मोनसे फिल्माव 2.5 लाख 3 लाख लायो मोनसे फिल्माव मोनसे फिल्म लिरनायाव पंकज लाहारिया बेसेबां लायो 6 लाख 7 लाख लायो सासे हाई स्कुलनि मास्टारा बेसेबां मोनो 4 लाख 5 लाखल' मोनो होमबा मोनसे फिल्माव जे 6 लाख मोनोब्ला गांनै गोदान फिल्म जुदि लिरोब्ला बेसेबां फैसा मोनगोन दा बेखायनो दा दाब्ला बिथाङा प्रग्राम खालामो साबित्री मेडामा प्रग्राम खालामो बेसेबां फैसा मोनो दा बेखायनो आर्टिस्टफोरखौबो जोङो सनमान होनांसिगौ बेनिफ्राय दिनै बिथाङा बेवहाय फुंखा थुनलाइ जोंनिखौ बरायदों बे बरायनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै जायफोरा मिथिगोन बिथांमोना मिथिगोन बाथ्राखौ बुंनो गोनां एबा बुंनोसै जाय बिथांमोना जाय मास्टारफ्रा जायफ्रा साख्रि मावनानै दङ जायफोर मास्टार बिथांमोना जुदि साहित्य एकाडेमि मोनबायब्ला बिथांमोना स्टेटनि आइडल टिचाराव जुदि एप्लाइ खालामोब्ला बिथांमोना थाबनो स्टेटनि आइडल टिचार मोननायनि चान्स थायो जेब्ला आइडल टिचार मोनगोन स्टेटनिया बोसोरसे बारायगोन जुदि बोसोरसे जुदि बारायनांगौब्ला बेसेबां दरमा मोनगोन बियो बोसोरसेयाव जेराव मास मोनसेयावनो 70-80,000 मोनो ओमफ्राय जायफोरा सेन्ट्रेलनि आइडल टिचार मोनगोन बिथांमोना बोसोरनै बारायो दा अब्ला जोंनि गेजेराव बिथां पुर्णआ मोननाय दङ बिथाङा जुदि आइडल टिचाराव एप्लाइ खालामोब्ला बिथाङा खालामथ'वाखै एप्लाइ खालामोब्ला बिथाङा आइडल टिचारखौ गोरलैनो मोनगोन बोसोरसे साख्रि बारायगोन सेन्ट्रेलाव जुदि एप्लाइ खालामबा सेन्ट्रेलाव बोसोरनै बालायो बेसेबां थाखा मोनगोन दिनै बिथां फंबाया मोनथ'वाखै सानसे मोननायनि लामायाव दंथारो बिथाङा लाइमोनाव मोनला मेइनाव मोनखाथारगोन सानसेब्लाबो जुदि आइडल टिचार मोनोब्ला बा साहित्य एकाडेमि मोनब्ला बिथांनि बोसोराव बोसोरनै बारायगोन अब्ला जोंनि गेजेराव बे थुनलाइया जोंनो बेसेबां खामानि होगोन दा बेखायनो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लाइमोनफोरखौ सांग्रां खालामनो थाखायनो नैबे फुंखा थुनलाइ आफादा जोनोम जादों दा बेखायनो दिनै बिथाङा जोंखौ जिखिनि मदद होबाय ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जों बावलांबाय दं बिथाङा जोंखौ मोजां मोननानै
15,000नि बक्सबो जोंनो दान होबावगोन आखाइ खबनायाव खनसे दायो जोङो फर्मेलि होगोन दहायनो होनांगौमोन थानायावनो बावलांबाय ओमफ्राय बेनोल' नङा बिथाङा जोंनो गोबां मदद होबाय थायो आङो अट'पत्र फुंखा थुनलाइजों सोमोन्दो दङ दिनै माबा मोनसे गोरोन्थि बेनिफ्राय बे फुंखा थुनलाइनि गेजेरजोंनो जोङो साहित्य एकाडेमिखौ जोङो मोननो हाबाय दङ ओमफ्राय मोननायनि लामायाव जोंहा नै बिथां प्रबिनाबो लाइनाव दंखायो ओमफ्राय जोंहा हांख्राय उजिराबो लामायावनो दंखायो बेखौ जुदि जों मोनोब्ला नोंथांमोना साननो हागौ हांख्रायाल' माबा मोनसे नाम जादों नोंथांमोना साननो हागौ पुर्नआल' माबा मोनसे नाम जादों बे नङा नोंथांमोना आउटआव थांबाथाय मोनगोन सिमला ओनसोलाव ओरैबायदि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय दङ सिमलानि होनबानो बुजिखायो सिमला ओनसोलाव ओरैबायदि हारिमुनि मानसि दङ सिमलानि होनबानो बुजिखायो दा बेखायनो दिनैनि जोंनि बे नोजोरा जाहैबाय जोंनि गेजेराव बे साहित्य एकाडेमिखौ जों मोननो हाबाय थाथों जों बे नोजोरावबो थानांगोन बान्था मोननोल' लिरो होनबाबो जों जानाय नङा जों नाजानोबो नांगोन मानो होनबा जों फरायनायनि थांखियानो साख्रि मोननाय दा बेखायनो आं खावलायगोन उन्दै उन्दै जाय जाखांफुनाय बिथांमोन दङ बिथांमोना लिरनायखौ गारनाङा लिरबाय थाथों बे आंनिफ्राय खावलायनाय दा दिनै सिमला सेराव आंनि न'खर बायदि हिसाबै आं गोबां बाथ्रा बुंबाय सिमलानि ओनसोलनि जानो हागौ आंखौ गाज्रि मोनग्रा रावबो गैया खोमा बाराद्राय सुबुंखौनो माखो निजे गोग्गाना लायाबो जायालै गोग्गानाबो लानांगौ आरो बाराबा सिमलानिखौ गारनानै आंसो गेलेगारगोन जियानो जा गोजोननाय थाबाय बानजायनायनि थाखाय आङो निजे खन्थाइ लिरनानै लाबोआखै गोदो एम इ स्कुलाव फरायनाय जाय समाव जों एम इ स्कुलाव फरायनायाव मोननाय खन्थाइ दोंसे बे खन्थाइया दिनैसिमबो आंनि गोसोआव जोबोद मोजाङै जाखांफैबाय थायो दा बे खन्थाइखौनो आं अरायगोन जाय समाव जोङो क्लास 6 ना 5आव मोनदोंमोनथाय मोनाबिलि खन्थाइखौ बे खन्थाइ 5आव 1985 बे खन्थाइयानो आंनाव नंगौ नङा दासिमबो गोसोआव दङ खिन्थु लारिफोरा ओरै थांलाय ओरै फैनो हागौ ओमफ्राय बबेबा सोदेरलाबायनायबो जानो हागौ एसेबां बोसोर जाबायना दा बेखायनो बै 1985 दिनैनिफ्राय 30 बोसोर 35 बोसोर सिगां जाय खन्थाइखौ आं फरायदोंमोन बे खन्थाइखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लाबाय आं गोदानै लिरना लाबोआखै दिनै लाबोनांगौमोन गोबां नैबे बोथोराव गोदोनि समाव गोबां रुवाथि दाहोनाफोरा सराय फिथा देनायनि नामावनो फिथा सावनायनि नामावनो गोबां गोसोथोनानै गोबां बुरजा दान्दाबो मोनदों बेनि गेजेराव बे हांख्राया दंमोन दा जियानो जा खन्थाइनि मुङानो जाहैबाय मोनाबिलि खन्थाइनि मुङा जाबाय मोनाबिलि 35 बोसोरनि सिगां फरायबोनाय खन्थाइ खन्थाइखौ लिरदोंमोन ईसान चन्द्र मोसाहारि गोसोआव थानाय थायि एसेबां बोसोरनि खन्थाइ आं लिरगिरियाथ' गैला जेनेबा सोरगोआरि जाबाय बेखायनो लारिफोरा बबेयावबा क्लासाव बे खन्थाइखौ दासिमबो लायो नामा आं मिथिया बबेबा क्लासाव लायो नामा मिथिया फार्स्ट इयाराव आं नायफेराखै दा जायखिजाया खन्थाइ गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखायनो गोजौआव थानाय बिथां लिरगिरिनि आं निमाहा बिखानाय जाहैबाय खन्थाइनि मुङा जाहैबाय मोनाबिलि आय' सिखोला मोनाबिलि रावबो मिथिया जों सानैजोंल' मिथिलायगौ जोंदि सानैजों जादों जुलि सोराब जोंनि अख्राङाव नुजाफैयो इक'नालै सोनाब जोंनि अख्राङाव फैयो बिरनानै रैसुमै बारनि रेशम जोमैनि दख'ना फाइलि नोंनि जारौ खावलायाव जिरि नांदां हनै मानिबा गोसोम दागो बेथ' नङा नोंनि हसारनाय खानायनि
गेलेनायखौल' बियो नोंनि आयना बायदि सोम सोम दै बिखायाव ओइ मा नायदों गोजों मुङाव सोरगारखौ सिन्दुरनि फोथाखौ आजोलो नोंनि बिखायाव नोंजों आंजों लोगो मोनज्लायना अजायै दैमा सेराव सिखिरि मानसिफोरनि मेगन सिङावल' एरा एरा हाबाब सना नोंनि खुगायाव खोनाबाय आं गोसोनायनि मोनसे मुलि खन्थाइ गेजेर गेजेर थालांसै 35 बोसोरनि सिगां नालाय गेजेर गेजेर थालांनो हागौ दा जियानो जा स्पिकारखौबो दोननोबो बादों जायखिजाया जियानो जा लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों सिमला गामिनि रायजो नोंथांमोनजों गोबां बोसोर जाबायमोन बैसागोआवबोथ' आंखौ लिंखाया नालाय मालाय गेदेर गेदेर लाख लाखसो लिंहरो आंखौथ' लिंहरखाया दा बेखायनो जासिनायाव दिनै फैबाय मोजां मोनबाय गोबां हाबाफारि दंबावो नोंथांमोना बेखौ नायजोब दिनै सारा जोंनो बान्था होदों बेखौ जों बान्थाखौ आजावनानै लानि दा जियानो जा साफ्रोमनिबो मागोनि गोबावैब्लाबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय गोजोन्थों रायजोनथों जे सास्टेनेबल पिस फैबाय बे मेसेजखौ जोङो बयनोबो दैथायहरनो थाखाय जे गोजोनजोंसो जौगानो हायो गोजोनजोंसो जोङो गोबां खामानि मावनो हायो आरो गोजोन थाब्लासो माहारिया जौगानो हायो बे मेसेजनि थाखाय जोङो 40टा समस्थियाव बाइक रेलि खालामगोन आरो बिनि अखानायै जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा बाहागो लागोन आरो बेवहाय जोङो 60निफ्राय 70 रोजा जोंनि सुबुं गौमा खालामनानै बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर कमप्लिट जानायनि जे हाबाफारि बेखौ जोङो खुंफुंगोन गाबोन समफोर हरिनागुरियाव लुफुंनाय EMMCLA जि क्वार्टार बेखौबो बिथाङा बेखेवगोन आरो बेजों लोगोसे जों बिथांखौ खावलायदों जे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ जिहेतु इउनिभार्सिटि फोसावनाय जाबाय बिनिबो अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय जों बिथांखौ खावलायदों आरो निस्सय बिथाङा बे हाबाफारिफोरखौ मावफुंगोन रेकर्ड सानखौ फालिगोन बेवहाय फुङाव जोङो पिसनि जे मेसेज एबा जोंनियाव जे सास्टेनेबल पिस फैबाय बे मेसेजखौ जोङो बयनोबो दैथायहरनो थाखाय जे गोजोनजोंसो जौगानो हायो गोजोनजोंसो जोङो गोबां खामानि मावनो हायो आरो गोजोन थाब्लासो माहारिया जौगानो हायो बे मेसेजनि थाखाय जोङो 40टा समस्थियाव बाइक रेलि खालामगोन आरो बिनि अखानायै जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा बाहागो लागोन आरो बेवहाय जोङो 60निफ्राय 70 रोजा जोंनि सुबुं गौमा खालामनानै बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर कमप्लिट जानायनि जे हाबाफारि बेखौ जोङो खुंफुंगोन गाबोन समफोर हरिनागुरियाव लुफुंनाय EMMCLA जि क्वार्टार बेखौबो बिथाङा बेखेवगोन आरो बेजों लोगोसे जों बिथांखौ खावलायदों जे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ जिहेतु इउनिभार्सिटि फोसावनाय जाबाय बिनिबो अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय जों बिथांखौ खावलायदों आरो निस्सय बिथाङा बे हाबाफारिफोरखौ मावफुंगोन रेकर्ड सानखौ फालिगोन बेवहाय फुङाव जोङो पिसनि जे मेसेज एबा जोंनियाव जे सास्टेनेबल पिस फैबाय बे मेसेजखौ जोङो बयनोबो दैथायहरनो थाखाय जे गोजोनजोंसो जौगानो हायो गोजोनजोंसो जोङो गोबां खामानि मावनो हायो आरो गोजोन थाब्लासो माहारिया जौगानो हायो बे मेसेजनि थाखाय जोङो 40टा समस्थियाव बाइक रेलि खालामगोन आरो बिनि अखानायै जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा बाहागो लागोन आरो बेवहाय जोङो 60निफ्राय 70 रोजा जोंनि सुबुं गौमा खालामनानै बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर कमप्लिट जानायनि जे हाबाफारि बेखौ जोङो खुंफुंगोन